खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो राजखान्थिनि गुदुं बारा बिटिआरआव बारानिफ्राय बारा जानो हमदों गुबैयै बिटिआरनि बिखा क'क्राझाराव बारा जानायखौ नुनो मोननाय जादों उदाङै बाथ्रा दान्थेनाय हाबाफारि लागाफ्रामबो दावराव दावसि जादों क'क्राझाराव फिन बे खेबावबो दावराव नाथाय बे खेबाव नारा-नाथा नङा चेयार खुबैनायनि दावहा जादों सासेया गुबुन सासेनि सायाव चेयार खुबैदों बेबायदिनो मोनसे गुदुं थासारि सोमजिदों जायनि थाखाय बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारिखौ दोनथ'नो गोनां जादों नाथाय बे दावहाया UPPL आरो BPFनि गेजेराव जायाखै UPPL आरो आदिबासी फरायसा आफादनि गेजेराव जादों चेयार खुबैलायनायनि दावहानि सायाव अल आदिबासी स्टुडेन्टस एस'सिएशन अफ आसामनि दैदेनगिरि स्टेफेन लाक्राया फोरमायथिनाय बायदिब्ला जायनाखि उदाङै दान्थे-बिदान्थे खालामनायनि हाबाफारि आरो जुक्तिजों खोथा बाथ्रा बुंनायनि हाबाफारि लानाय जादोंमोन बेनिखायनो हारिनि खोथा आदिबासीफोरनि ST हानि मोनथाय साबागानि मावथिफोरनि दान बान्थाखौ बांहोनाय बेफोर जेंनाजों लोगोसे सोलिफु सोरखारा आदिबासी आरो गुबुन गुबुन हारिफोरनि जेबो खामानि मावाखै बेनि सायाव खोथा बुंनाय जादोंमोन बेनि अनगायैबो ABMSनि दैदेनगिरि लाफिकुल इस्लामखौ बुथारनायजों लोगोसे आदिबासी फरायसा आफादनि दैदेनगिरि बस्क' शेरमाखौ बिथांखौ बुथारदोंमोन आरो बिथांमोनखौ बुथारग्रा गुबै सुबुंखौ लोगोआव लानानैनो प्रमद बर' आरो UPPLआ गुबुन गुबुन आदिबासी ओनसोलाव थांनानै भट मागिहैदों होननानै बुंथिदोंमोन बेयावनो UPPLनि माखासे मददगिरिफ्रा रागा जोंखांदों आरो आंनि सायाव गाग्लोबदों होननानै फोरमायदों स्टेफेन लाक्राया आरो उनाव चेयार खुबैलायनाय जादों होननानैबो फोरमायथिदों बे हाबाफारियाव UPPL BPF गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाजों लोगोसे ट्राइबेल संघ आरो माखासे फरायसा आफादफोराबो बाहागो लादोंमोन नाथाय बे हाबाफारिया जुक्तिनि सायाव बिथा खालामनानै खोथा बाथ्रा बुंनायमोनब्लाबो UPPLनि माखासे मददगिरिफ्रा लावथि आरो माखासे बुस्थु लादोंमोन होननानैबो फोरमायथियो लोगोसे ABMSनि दैदेनगिरि आरो आसानि दैदेनगिरिखौ बुथारग्राखौ लानानै सोरखारा जाहाथे भट बिनो हाबा मानोना बेखौ गले गले बुंगोन नांगौबा आंखौ बुथारथों होननानैबो बुंथियो आरो दायनिगिरिफोरखौ जाहाथे एरेस्ट खालामो बेनि थाखायबो बुंथियो आसानि दैदेनगिरिया नोंथाङाबो COVID-19 बा कर'नानि भेक्सिन कभिसिल्डखौ लादोंमोन नामा जानांगौ नोंथाङाबो कभिसिल्ड भेक्सिनखौ लादोंमोन नाथाय COVID-19नि भेक्सिन कभिसिल्ड लानायफोरनि थाखाय खैफोद गोनां खौरां सौफैदों कभिसिल्ड भेक्सिन लानायफोरनाव TTS बेराम जानो हागौ TTS अदेबानि थ्रम्बोसिस उइथ थ्रम्बोसाइटोपेनिया सिन्ड्रम जायनि गेजेरजों खर' आरो माखासे जायगाफोराव थै जमा जायो थैनि प्लेटेलेटआ खम जायो अदेबानि लोरबां जायो आरो देहानि अंगफ्रा डेमेज जानो हागौ बेफोर बेराम जानायनि लैखोनफोरा जाहैबाय खर' सानाय उदै सानाय आथिं बुनाय हां लानायाव जेंना मोननाय आरो माखासे COVID-19नि भेक्सिन लानायनि उनाव हार्ट एटेकजों थैनाय बायदि बायदिया बांदों होननानै गोबां अजद दैखांबोनाय जादोंमोन नाथाय कभिसिल्ड भेक्सिन दिहुनग्रा एस्ट्राजेनेका कम्पानिया बे अजदखौ गनायाखैमोन दा गिबि खेबनि थाखाय एस्ट्राजेनेका कम्पानिया बिजिरसालिनि सिगाङाव गनायबाय दि कभिसिल्ड भेक्सिनजों साइड एफेक्ट अदेबानि गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ आरो साइड एफेक्टआ बारा जायोब्ला थैनोबो हागौ कभिसिल्ड भेक्सिनजों साइड एफेक्ट जानायखौ लानानै हेल्थ एक्सपार्टफोरा नायबिजिरगासिनो दंमोन आरो UKआव बे भेक्सिनखौ लानानै गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांदों बेनि थाखाय थैनायखौ लानानै मोन 56 केस फाइल खालामनाय जादोंमोन बेनि उनावनो एस्ट्राजेनेका कम्पानिया बिजिरसालिनि सिगाङाव सिमान लादों कभिसिल्ड भेक्सिन लानायनि उनाव इउरपआव गोबां सुबुङा साइड एफेक्ट जादोंब्लाबो जोंनि भारतआव गोबां खम होननानै फोरमायथिदों भारतनि मेडिकेल एक्सपार्टफोरा क'क्राझार लकसभा बियाबाव नोंथाङा सोरखौ मदद होगोन सोर बिजाथिया मा बुंदों बेखौ नोंथाङा मिथिनानै लानाया गाहाम फै जों बेखौ खोनासंनि दरं उदालगुरि लकसभा बियाबाव NDAनि बिजाथि दिलीप सयकियाखौ मदद होनानै भट बिनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर'आ बे खेबाव क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारीनि थाखाय भट बिदों आरो उदाङै NDAनि बिजाथिखौ मदद होनायखौ फोरमायथिदों जायनाखि दिल्लीयाव सासेल' MP दैथायहरनांगौ बेनिखायनो हाग्रामा महिलारी आरो BPFखौबो जयन्त बसुमतारीखौ मदद होनो थाखाय खावलायदों दिपेन बर'आ बिटिआर गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनाय हारिनि सार्थआव आरो गुबुन गुबुन जेंनाफोर बेफोरनि थाखाय NDAनि बिजाथिनो भट होनो थाखाय बुंथिदों लोगोसे दा गोजोन फैबाय दावराव खालामनानै राजखान्थि खालामग्राफ्रा गैया जाबाय गुबुन गुबुन हारिनि गेजेराव समान मोनथाय आरो जौगानाय फैबाय बेनि थाखाय NDAनि बिजाथिखौ मदद होनांगौ होननानैबो बुंथियो दिपेन बर'आ आरो सार्भेनि बायदिब्ला बे खेबाव UPPL आरो कंग्रेसनि गेजेरावसो दावहा जागोन होननानैबो बुंथिबावो दिपेन बर'आ
ओजोंहाय हाग्रामा महिलारियाबो दिपेन बर'खौ गाग्लोबनायनिफ्राय गोजानाव थायाखै। दिपेन बर'आ प्रमद बर'नि नैथि चिफ आरो 1 नं थिखादार होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। लोगोसे बुंथिबावदि दिपेन बर'आनो सालायगासिनो दं आरो साप्लाय होगासिनो दं आरो खौथि रां खामायगासिनो दं। एबसु आरो UPPL नि माखासे दैदेनगिरिफ्रा गासैबो मिथियो दि बिथांमोननि सोरखारा थानाय नंला आरो एलायन्सआबो थानाय नंला। बेनिखायनो दिपेन बर' आरो प्रमद बर'आ जेसे सान थायो बेयाव जेसेबां हायो एसेबां रां आरजिदों, नाथाय खामानि मावनायनि जेबो सिन्था गैया होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। ओजोंहाय ट्रेक्टराव भट होनाय माने मिरुनि आरो रायजोनि जायफोर जोंनि सुथुर बिसोरखौ देरहा होनाय होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। जायनि थाखाय मिरुनि आरो रायजोनि दैदेनगिरिफ्रा जोंनियाव आलासि जानो फैगासिनो दं होननानैबो फोरमायथियो आरो जयन्त बसुमतारीखौ देरहासार होयोब्ला BTCखौ खावसे हरनाय होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे जयन्त बसुमतारीया देरहायोब्ला मिरु आरो रायजोनिया जोंखौ लोरबां खालामगोन आरो जेबो खोथा बुंनो हायै बिजाथिखौ दिल्लीयाव दैथायहरनाय जागोन होननानैबो बुंथियो। एबसु बनसु आरो BSU थासेयावबो BTCआ मानो जोबस्रांनो मोनखो होननानैबो सोंथि खालामो बिक्रम दैमारिया। नोंथांनि इसिङाव मा मस्ला दं? ओंख्रिखौ गोथाव खालामनो थाखाय जों बायदि मस्ला होयो नङासै? नाथाय मस्ला बाहायनायाव सांग्रां जा, मानोना नोंथांनि इसिङाव थानाय मस्लाजोंनो नोंथांनि नखराव केन्सारबो जानो हागौ। भारतनि मुंदांखा मस्ला MTech आरो एभारेस्ट फुड प्रडाक्ट कम्पानिजों दिहुनजानाय माखासे मस्लाफोरजों केन्सार जानो हागौ बा केन्सार जायो। गोबां नायबिजिरनायनि उनाव सिंगापुराव बेन खालामखांनायनि उनाव हंकंआवबो सेन्टार फर फुड सेफ्टिआ बेन खालामनो थाखाय फोसावबाय। अदेबानि हंकंनि हाथाय बाजाराव MTech आरो एभारेस्ट फुड प्रडाक्ट कम्पानिजों दिहुनजानाय माखासे मस्लाफोरखौ फाननो मोननाय नंलिया। माखासे मस्लाफोर जेरै MTech ग्रुपनि मस्लाफोरा माद्रास कारि पाउडार, साम्बार मस्ला पाउडार, कारि पाउडार, बेनि अनगायैबो एभारेस्ट ग्रुपनि फिश कारि मस्ला, बेफोराव केन्सार जाहोग्रा पेस्टिसाइड थायो, जेराव गोबां इथाइलिन अक्साइड थायो जाय केन्सार जाहोयो। बे सिंगापुर आरो हंकंआव बेन जाखांनायनि उनाव अस्ट्रेलियायावबो बेफोर मस्लाखौ बेन खालामनो थाखाय नायबिजिरनाय जागासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिं मेल खुंबाय थानायनि गेजेरावनो सोरखारनि हेंथा खुद्रिदों माखासे रायजो राजाफ्रा। थांनाय 2 बोसोर सिगां गुवाहाटीनि सिलसाख'आव बर'फोरजों लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोरखौ होस्रांनाय जादोंमोन। होस्रांजानाय बिथांमोनहानो आखायाव प्ले कार्ड लानानै आसाम सोरखारनि हेंथा खुद्रिदों। होस्रांजानाय गासै 1203 नखरनो फिन थांनानै थानायनि राहा खालामनानै होनो थाखाय आरो खहा सुफुंनानै होनो थाखाय दाबि दैखांदों बिथांमोना। लोगोसे धरना होनाय रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदों दि होस्रांजानाय नखरफोरनो फिन थांना थानायनि राहा खालामनानै होनो थाखाय आसाम सोरखारा खोथा होदोंमोन, नाथाय दिनै 2 बोसोर बारलांबाय, सोरखारा जेबो राहा खालामनानै होआखै आरो सोरखारा रायजो राजानि धरना होनायनि रावखौ बुजियाखै। अब्ला बेबायदि सोरखारनि सायाव माबोरै फोथायगोन होननानैबो खुद्रियो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि जायनाखि BJP सोरखारा हारिनि खोथा बुङो अब्ला जों आसामनि थागिबि नङा नामा होननानैबो खुद्रियो। जेरावनाखि BJP सोरखारा खा आयेननि गेजेरजों BDCफोरखौ थांनानै थानो थाखाय राहा होनो हायोब्ला जों गुबै थागिबिफोरखौ मानो हाया होननानैबो सोंथि खालामो। दाबो समय दं, 7 मेसिम समय दं सोरखारनिफ्राय जाहाथे गुवाहाटीनि सिलसाख'आव फैनानै रायजो राजानि दाबिखौ खोनासंफैयो आरो दाबिखौ सुफुंनानै होफैयो। बेनि थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखाङो रायजो राजाफ्रा। बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट जाफुबाय थानायनि गेजेरावनो सोरखाराव थानाय दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा अरुणोदय होगोन होननानै फर्म राननायखौ नोंथांमोनहा नुदों जानांगौ बा खौराङाव खोनानो मोन्दों जानांगौ। नाथाय अरुणोदय होगोन होननानै फर्म राननानै बायदि फोरमान बिलाइ लानानै थांनायनि उनाव फर्मखौ फुख्रि सेराव गारनानै थांनायखौ मोन्दों रायजो राजाफ्रा। बनरगाव ब्याबनि दुरामारि गामिनि गोबां सुबुंफोरनो अरुणोदयनि नंखाय फर्म रानदों होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणोदय होगोन होननानै गामिनि रायजो राजाफोरनिफ्राय रेशन कार्ड, आधार कार्ड बायदि फोरमान बिलाइफोरखौ लानानै थांदोंमोन, नाथाय बेफोरखौ फुख्रि सेराव गारनानै गालांनायखौ मोननो हादों होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि
खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS MS अप्थाल्मोलॉजी कैटरेक्ट सर्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन डक्टर किशोर पल MBBS DO कैटरेक्ट एंड ग्लौकोमा स्पेशलिस्ट डक्टर पायल सिंगला MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों